गिबि गिबियावनो नोंथांमोननि मिडिया पर्टेल बा प्रेसाव साखार मोननायनि थाखाय नोंथांमोनखौ धन्यबाद होयो। दा जों बेवहाय दिनै बे बड'सा ओनसोल बियो एक्सुअलि आं बुंगोन बड'सा ओनसोला हिस्टरिकेलि रिच प्लेस एन्ड ब्लेस। बियो गोदो गोदायनिफ्रायनो बड'सा ओनसोला नामखरा आरो दिनै जों बेवहाय गिदिर थांखि लानानै जोङो नुजाफैदों। मानो होननानै बुङोबा दिनैनि बे 19 तारिख 19 आगष्ट बे 19 आगष्टआ जोंनि बे बड'सा ओनसोलाव मोनब्रै जोंनि आन्चलिक कमिटि अल बर' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि दिनै जोंहा बडि रिसाफल बडि फर्मेशन आरो अथ टेकिं सेरेमनि दंमोन। दा बेवहाय जोङो बे मेलाव जोंनि भलन्टियार फर्सनि जेरैखि थांखि बिथांखिफोर दङ जों बेखौ थुलमुलैनो रायजोफोरजों शेयार खालामबाय। आरो बेवहाय जों प्रेस मिट होनायनि आसल थांखियानो जाबाय जोङो भलन्टियार फर्सफोरा जोङो थांनाय बड'फानि जेरैखि फादार अफ बड'फानि जेरैखि थांखि जेरैखि सिमां आलादा बड' रायजो दानायनि सिमां आरो बिनि सोमावसारखौ लांफानायाव जुजिनायाव जोंनि बे एक्स भलन्टियार फर्सफोरा माने बिहोमा दंमोन। मानो होननानै बुङोबा जों साफा साफा सैनिक साफा आर्मि हिसाबै जों बेयाव सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन आरो खिन्थु जोंनि बाहागो लानाया खुनु भायलेन्स नङामोन, सिलाय बारुदजों नङा। जोङो उइलिंलि जातिनि खाथिराव फर द सेक अफ द बर' कमिउनिटि जोङो उफाय गैयैयाव बे आन्दलनाव बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। आरो बे आन्दलनखौ ओरैनो फ्रि बानायनाय नङा, बियो फैयो, बे समजों बोथोरजों फैयो। आरो बे फैनाय हिसाबै जोङो बड'फानि सिमां बे बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सोमावसारनायाव जोङो गावनि गोसोजों जों बाहागो लादोंमोन आरो। दा खिन्थु जों नुबाय सोमावसारनायनि उनावबो बर'फ्रा दासिमबो जोङो जोंनि आलादा रायजो बड'लेण्डखौ जों मोननो हायाखै। नाथाय जोंहा गोबां माने सुजुग सुबिदाखौ जों मोननो हादों बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो। बिनि गिबियावनो जाहैबाय जोङो एग्रिमेन्ट हिसाबै आसाम सरकारजों जों मोनबाय BSc प्रथम, BScनि उनाव फैबाय BTC, BTCनि उनाव फैबाय BTR। बे मोनथाम सुक्ति खालामसेयावबो जों जे रोखोमनि आसा जोंनि सिमां दंमोन बियो खिन्थु जों जाफुंनायखौ नुवाखै आरो जायनि फलाव जोङो डिसकन्टेन्टेड। जोङो बड'लेण्ड मोनागौ मानि जों जिराया, जों फासया, जों दोरोदा। जोङो बे डिसकन्टेन्टेड जोङो खुनु जोंहा बहाय गोजोननाय गैया। आरो खिन्थु बेखौ बुंनानै जोङो सोरबा पलिटिकेल पार्टिया रुलिंआव दं, बिथाङा पलिटिकेल एडमिनिस्ट्रेसनाव जे रुल खालामलांदों सालायलांदों जोंहाबो बुंनांगौ गैया। बिथांमोना गावसिनि डेभेलपमेन्टनि खामानियाव मावलांबाय थागोन। खिन्थु खोथाया जाहैबाय जोंहादि गुबैयैनो आलादा रायजो दाबि खालामनायनि जोंहा अधिकार आरो जोंहा सिमां दंमोन आरो जोंहा एजेन्डा दंमोन। बे एजेन्डायाव बिथांमोना जोंखौ इन्टारप्रेट खालामा, बे रुलिंआनो जा बा अपजिसनानो जा। आरो अपजिसन रुलिं पार्टि आरो गासैखौबो जोंनो नांगौ। आरो बिनि थाखायनो जों दिनै बे मेलनि गेजेरजों दिनै बे बड'सा ओनसोलाव आरोबाव खेबसे जोङो भलन्टियार फर्सफोरा गावनि आथिङाव गसंनानै साफ्रोमखौबो जों खौसेयाव लाबोनानै आरो गिदिर जों खामानि मावलांनानै जोंनि थांखिखौ जोङो सुफुंनो थाखाय जेनाखि जोंनि कमिटमेन्ट जोंनि प्रमिस बे प्रमिसआव जोङो सहैनो हायो नामा। बिनि थाखाय जोङो खुनु पलिटिकेल पार्टि बा खुनु मोनसे दलखौ जों गाज्रि होना बुङा, सोंखारिया, मुंसुआ। खिन्थु जोंनो बयनिबो सहायखौ नांगौ। आरो बे सहायखौ मोनोबा जोंनि स्पिरिटआ जोंनि इन्सपिरेसना जोंना रासिन जागोन आरो रायजो राजाफ्रा जोंनि बुंनाय मथे खामानि मावगोन। अब्ला जों खौसेबा जोङो खौसेनि बोलोखौ लानानै जोंनि माखासे आयेनफोर दा जेनेबा जोंना BTCनि खुंथाय दा जेनेबा 6 सिडिउल खुंथाय बे गावनो एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप काउन्सिल गावनो लेजिस्लेसन बानायनानै एलेकानि डेभेलपमेन्टखौ खालामनो हायो। बे जोंनि थाखाय प्लास पइन्ट। दा बेवहाय जोंहा बुंनांगौ खोथा गैया, बादा होनांगौ खोथा गैया। बरंस बिथाङा जोंखौ जुदि गावनि साननाय सान्थौनिफ्राय जोंनि बै फुराना
भलन्टियार फर्सफोरनि जे सिमां बे सिमांखौ लानानै खामानि मावनायफोरा जाहाथे बिथांमोना आवगायनो हाथों बेखौ साननानै जुदि सहाय खालामा बे सहाया जोंनि थाखाय बिराद गिदिर सहाय बिराद गिदिर हेल्प बिराद गिदिर एसिस्टेन्ट जागोन बेखौ जों खावलायो आरो अपोजिसन दलफ्रा साननो हागौ गोदान पार्टि दानानै बिसोर माबा खालामनो नागिरदों गावसोरनि सार्थखौ फुलफिल खालामनो खिन्थु बाथ्राया बे नङा अपोजिसन दलाव थानानैबाबो बिथांमोना गावसोरनि खामानिखौ मावथों बियो माहारिनो मावगोन बर'नि थाखाय मावगोन बर'नि आलादा रायजोनि थाखाय मावगोन बेखौ जों लुबैदों खिन्थु जोंनि सायाव खुनु धरननि सन्देह थाया आरो जोंबो थाया आरो बिनि बादैबो रायजो राजाखौ जों खावलायदों जोंनि भलन्टियार फर्सनि दानि बर्थमान जेनाखि सिमां दानि बर्थमान जोंनि जेनाखि थांखि जोंनि जेनाखि एजेन्डा बे एजेन्डायाव खुनु गोनो गोथो जानायनि बाथ्रा गैया जोङो थोंजोङैनो बर' माहारिनि बर'नि गांनाय उखैनाय बर'नि हा बर'नि जोंनि न'खर आरो बर'नि रैखाथि इयुन रैखाथि आरो जोंनि हा आरो दै आरो हाग्रा बेखौ रैखाथि होनो थाखाय जे बे आन्दलना जोंनि आरो प्लास बड'फानि जेनाखि सिमाङा आदरवा जादों बे जाफुङाखै बेखौ जाफुंनो थाखाय बड'लेण्डखौ मोनफुंनो थाखाय जोङो बड'फानि सिमांखौबो मोगथाङाव लाबोनो थाखाय जोङो भलन्टियार फर्सआ गोदानै राफोदै आबुङै नन माने भायलेन्स मेथडै डेम'क्रेटिक वे अफ प्रसेसजों जोङो गोदानै सोमावसारनायखौ लांफिननो नागिरदों बे सोमावसारनायाव जों बयबो रायजो राजा बे रुलिं पार्टियानो जा अफिसारानो जा बिभिन्न स्कलार इन्टेलेक्सुयेल इन्टेलिजेन्सियाफ्रा जोंखौहाय सहाय खालामनांगौ आरो बर'फ्रा खौसे जानांगौ खौसे गैयाबा जोङो जिखि साना मानो जोङो हानाय नङा माने जोंनि लोरबाङा जाबाय खौसेथि दिनै खौसेथिखौ नुयैयाव गुबुन माहारिफ्रा जायफोर नन बनाफाइड ट्राइबेल जोंनि बर'नि बादै जायफोर माहारिफोर दं बिसोरो जोंखौ एडभान्टेज लागासिनो दं आरो बिसेसकारि आं बेजों मोनसे खोथाखौ बुंबावगोन जोङो दहायबो बुंदों हा दै आरो हाग्रा जोङो दिनै मानो माइन'रिटि जाखो वी आर रिडिउस टु माइन'रिटि मानो जाखो बिनि आसल खारना जाबाय जोंनि गिबियावनो दं हा protected belts and block and that has been circled by the 1886 Assam Land and Revenue Regulation Act बे आयना जोंहा रोखा दंखायो राफोदै दं बे हाया जोंनि बे न'खरा जोंनि बे बड'लेण्ड मोननायनि मोनसे जोंना क्राइटेरिया खिन्थु जों नुदों जोंखौहाय हा थासेयावबो बे नटिफाइडबाबो गभर्नमेन्टनिफ्रायबो नटिफाइडबाबो ट्राइबेल बेल्ट्सफोरखौ बिसोरो माने मा होनो एमेन्डेड खालामनानै लेन्ड एलिनेसन होदों गुबुन हारिफोरनो लेन्ड एलिनेसन ट्रेन्सफार होदों आरो बे हा मोननाय लोगो लोगो गुबुन माहारिफ्रा फैयै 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 बिसोरो दिनै मेजरिटि फर्म जाबाय आरो बिसोर जायगा लाफैबाय मेजरिटि बिसोरो बिसोरनि सानखोआ बारायबाय वेरेस जोङो माइन'रिटियाव थांबाय गतिके जोङो बेखौ नुसेयावबो खौसेथियै जों गसङाबा खौसेथियै जों जुजियाबा खौसेयै जोङो बड'लेण्डखौ नाजायाबा जोङो बे दुरबलताखौ दोनबाय थायोबा जोंनि थांखियाव जोङो सहैगोना बिराद गोब्राब बिनि थाखायनो जों बुंदों जोङो सरकारखौ बुंगोन जोंहा गासिबो क्राइटेरिया दं बड'लेण्ड मोननायनि मानोना जोंहा लेंगुइस्टिक पेटार्नावबो मोननो हायो कालचारेल पेटार्नाव मोननो हायो जोङो बिनिफ्राय प्रटेक्सन अफ लेंगुवेज एन्ड सेल्फ डिटारमिनेसन बिनिफ्राय जोंहा जाहैबाय स्टेट रिअर्गेनाइजेसन एक्ट दङ जोंहा दानि 6 शेड्युलआबो जोंहा राफोदखासै आरो जोंहा एसियान नेसन बड' नेसन जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि जाबाय 8 शेड्युलआव जोंनि लेंगुवेजआ सिकिउरिटि जाबाय जोंना मोनफ्रोमबो बड'लेण्डआदि जागोन बे क्राइटेरिया दङ खिन्थु बिथांमोना जोंनिफ्राय गोबां मेलेमनि मानसि हिसाबै जोंखौ आलादा आइसोलेटेड खालामनानै ट्राइबेलखौ बोखावनानै आइसोलेटेड खालामनानै बिसोरो जोंखौहाय लोरबां खालामगासिनो दं आरो जोंनि दुरबलताखौ बिसोरो एडभान्टेज खालामनानै बे रोखोमनि लेन्ड एलिनेसन होनानै नन ट्राइबेल नन बनाफाइडफोरखौ मेजरिटि खालामनानै जोंनि जेनाखि रिकुवारमेन्टस जोंनि जायखि अबजेक्टिभ बे अबजेक्टिभआव सहैनो हायै मोनसे बेरियार्स बादा रेस्ट्रिक्टखौ खालामना होदों बे आसाम सरकारानो बेनि थाखाय जों आसाम सरकारखौ जोंहा खावलायनांगौ दं लेन्ड एलिनेसना नन ट्राइबेलफोरनो बे बन्द जानांगौ आरो जोंनि थामोनथा जाय थाखानाय प्रोटेक्टेड बेल्ट्स एन्ड ब्लकआ बियो सिकिउर जानांगौ आरो खुनु लेन्ड एलिनेसना नन बनाफाइड ट्राइबेलफोरनो जानो मोना आरो जुदि दङबा बियो जोंनि एज पार दा प्रभिजन अफ दा ल माने नटिफाइड जायफोर जोंना बेल्ट्स एन्ड ब्लकफोर दङ बा ल दङ बे लनि दारै इफेक्सन जानायखौ जों खालामो